जोंनि फंबाय सासेल'मोन जोंनि बिमाय फंबाय बिदि जानाङामोन जाथाया मा खुलुमबाय नोंथांमोननि सेराव मोनसे खौरां लानानै फैलायबाय। दिनै धेमाजि जिल्लानि सिलाफोथार थानानि बेन्दोङाव थानाय दिमु दिफानि 515 नं राजा लामानि साखाथियाव दिनै फुंनि समाव सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादोंमोन। बिथांखौ सिनायथि होनो हाबाय। बिथाङा 2 नं रामपुर गामिनि गुनुत गयारिनि फिसाज्ला गबिन गयारिमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों बिथांखौ जों जाय लोगो जायोमोन बिथांमोनानो बुथारदों होननानै गामिनि रायजोफोरा सन्देह खालामो। आरो गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि सिगाङाव मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लादिनि। नोंथांमोनहा खबर लाफैनायखौ आं गोजोननाय मोनदों। मानोना आंनिनो फंबाय बहुद दुखुनांथाव जोंनि फंबाय सासेल'मोन जोंनि बिमाय फंबाय बिदि जानाङामोन जाथाया मानि थाखाय बिदि जानांगौ जों सानस'नो हायाखै। नै आंबो न'आव सोलोंबाय थायोमोन आंनि आदाया फन हरनानै खोन्थाहरबाय बिदि जादों। ओमफ्राय आं अकस्मात बिखायावनो मोनखांबाय माने बिदिथ' जानाङामोन। ओमफ्राय आंखौ बाइकखौ लानानै सिमोनसापुर थानाव थांबाय। थांनानै ओमफ्राय मानसि गैया। ओमफ्राय आमाया ग्रोब मोनहैबाय जायगायाव। ओमफ्राय मायाव दं आमाया होनना सोंबाय ओमफ्राय दिमुआव दं। ओमफ्राय थांबाय जोङो दिमुआव थांबाय। आं सासे बागिन जायो बेखौ आं बाइकजों लानानै थांबाय। आंनाव बाइकआबो हेलमेट गैयामोन। ओंखायनो आं लोगोसे सासे जेनेबा बागिनजों सोमोन्दो जानाय बेखौ आं लानानै थांबाय। ओमफ्राय जों थानायाव हाबहैबाय। आरो ओमफ्राय असिखौ नागिरबाय जों असिनाव सोंबाय। असि सारा होनबाय डेड बडिया बबाव दं सार होनना सोंबाय आं। सोंनायाव असिया होनबाय सिलापथाराव मोनहैबाय। ओमफ्राय जों आमाया होनबाय डेड बडिखौथ' गारजेन गैयाबा माबोरै हरना जोंथ' गारजेन फैयाबा माबोरै डेड बडि हरखो सिलापथाराव जों अफिसाव हमबाय असि सारखौ। ओमफ्राय बे होननायाव नोंसोरखौ नेयै नेना मोनैयाव जोङो सिलापथाराव फोथायहरबाय। ओमफ्राय पस्टमर्टम खालामगोन नामा सार खालामगोन जायखिजाया नोंसोरो थांग्रोदो सिलापथाराव ओमफ्राय जों जायखिजाया रिपर्टखौ लिरनानै जों फोथायहरगोन। ओमफ्राय जोंबो बेनिखायनो जोंबो जेनेबा गारि भारा लानानै थांबाय सिलापथाराव डेड बडिखौ नुहैबायबो नायबायबो। सोंलुयाथ' जेनेबा आमायमोना सोंहैबाय आं मोनहैस्लाबदिया बिसोर मा मा सोंखो ओमफ्राय रिपर्टखौ लिरबाय। लिरनानै बिदिनो बुथारदो साननायाथ' आंनि हिसाबाव गावनि लोगो बिदिनो गावसोरथ' जाग्रा मुवा लायो जोंनि मिथिनायाव आंनिनो फंबाय जेला आंबो एसे एनलाखौथ' मिथिखागौ। जेयानो हक जायखिजाया जोंनो न्यायखौ नांगौ। जोंनि आफादगिरि जोंनि जे सिमोनसापुरनि आफादगिरि नोंथांमोनाबो सहाय खालामनांगौ। आं एसेबां बुंनोबो रोङा। बे दुखुनि गेजेरावनो आङो फंनैसो बुंनो होननानै आखायाव लादों। जाहाथे आंखौ रावबो गाज्रि मोना लासिनो आं माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा बिनाय थाखाय आङो जोंनो न्याय नांगौ। जोंनि बर'आ बिदि खना खननानै मायावबा थांनानै जुदि बुथारजायोबा जों माबोरै बर' समाजाव थांना थागोन बिदि माबोरै जानांगौ। नाथाय बहुद दुखुनांथाव। जायखिजाया जियानो हक जोंनि संगठन बा आफादफोर दं बिसोरो बिजिरनांगौ थाबैनो जेनेबा मा होनो बेखौ गोख्रोङै जोंहा फंबाय गबिन गयारिखौ थाबैनो गोख्रों माने एक्सन लानांगौ जोंनि आफादफोरा। आं बेखौनो बुंनानै गोजोननाय थाबाय। बे जाथाया बोरै जानो? दिनैनि जाथायखौ जोङो हरखाबै जों मिथिना मोननाया जोङो 10 बाजि जोंनि मिथिनाय टाइमा बे 10 बाजियाव जोङो जोंनि बिफानि मबाइलाव बे हौवासानि बिफानि मबाइलाव वाट्सएपआव हरनायाव जोङो माने इनि गथ'नि महरखौ सिनायना मोनबाय। आरो सिनायना मोननायजों लोगोसे ओमफ्राय जायगाखौ जोंनो खोन्थाहरदों दिपानि सारियालिखौ बारनानै मोनसे कालभार्ट फिसा दङमोन। बे कालभार्ट फिसायाव एसे हाग्रा दोङो। बे हाग्रायाव गारना दोन्दों होननानै माखासे मोसौ दोनो थांनाय मानसिफोरा जोंनो खोन्थानायलाय जों बे जायगाखौ नायदों। नायोब्ला डेड बडिखौ पुलिसफोरा दिपानि पुलिस बिथांमोना लाबोबायमोन थानायाव। लाबोनाय लोगो लोगो जों बिनिफ्राय थांजोब्बाय। थांनानै जों नायोबा बिसोरो थानानिफ्राय आरो पुलिसफोरा सिलाफोथार थानायाव लांबाय।
जों सिलाफोथाराव थांबाय थांनानै ओमफ्राय जोङो डेटखौ नायबाय बडिखौ नायबा माने गथ'आ जोखोमा एरबायदि एकदम माने बुनानै बुग्लिथारदों आरो गथ'खौ सोरखौ सन्देह खालामदों? दा जों सन्देह खालामनाय माने जोङो माखासे सन्देह खालामनो गोनां जोंनि माबायाव जों गोसोआव फैदों बिनि माखासे बेबायदिनो जालायग्रा लोंलायग्रा माखासे बिनि लोगो दोङोमोन सापरि एरियानिबो लोगो दोङो ओमफ्राय आरो लांदां सेंग्राफोरबो दोङो बिसोरनि सायावसो जों एसे सन्देह मोनना दोङो आरो जों दा हाबा जाबायमोन न'आव? हाबा जानाया बोसोरसे जाबाय बिसोरो हिन्जावसाया बिमा बिफानि न'आव थांना थाहैफिनबायमोन एसे गारलायना थानाय बायदि जादोंमोन ओमफ्राय गथ'आ न'आवनो थायोमोन आरो दा बेनिफ्राय बियो सापरियावबो थांबाय थायो हिन्जावजों लोगो हमलायो ना मायो मिथिया माखासे लोगोफोरजों बेरायफाबाय थायो आरो इयो न'आव मानसि थागोन न'आव सम समल' फैयोमोन बांसिनानो न'आव थायामोन इयो गबिन गयारि सोरखारनिसिम मा बुंनो सानो? थैनायनि सायाव जोङो मा बुंनो माने जों बे गथ'खौ माबोरै हिनारि खालामनांगौ सोर इदि खालामनाय जों बेखौ मिथिजानो लुगैदों आरो बेखौ जों मिथिनो थाखाय जोङो माखासे मानसिफोरखौबो जोङो खोन्थाना दोनखानाय दोङो उनाव जाहाथे जों मिथियोब्ला जोङो जोंनि गोसो बायदि जों एक्सनखौ लागोन होनना सानना दोङो आरो